খাইবই তো এটা তো খাইবই আর কিটা মান্দাই অবস্থা আপনি জানেন কি অবস্থা नों तांगै तुब जाखा तिनि और तांगै थाना तांगै तुब जाखा नों तिनि एहे ड्राग्स फालै जा मान जाक ना चावै जा मान जाक नो हैं नों फालके नों साइमान सा तामुनि ब अवस्था नों साइबो दङ फालैबो दङ नों बुइनबो साबो दिन बुथार किनना हैदा नों आगिबो मान जागो ताबो मान जाग ननो याकरै लिखा हाय दिनो बुइ नों सिरिं साका तमन नों ताइताम पाप आसुं माने हा नों बरना हा मालायमने जिबिवा ताका नगद तंसनि यागो ताइ बसुक तमन यागो टोटाल बासला साथा तमन बरा दकान नाइसे बाजा ओंखायनो नों तावनि बादा लामा गोनांगै के ननो भाइखौ अबस्था के रमितुक दं नों Ini mungkin? Siapa jadi bermau parah ke? Mandai guys ya.